खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि नोंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे समाजारि बिजोङाव बर'फोरनि जे समाजारि बिजोंफोराव गोबां सुबुंफोरानो जे दान्थे बिदान्थे बाथ्रा सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बाथ्रायानो जाहैबाय मनेस्वर दैमारिया जे बुंनाय बड'फाखौ बिदा बिमुं होनांगौ, बड'फानि सोलाय बिदा बिमुं होनांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो गोबां रायजो राजानि गेजेराव गुलुं गुजुं थासारि, गोबां रायजो राजाफोरानो बेखौ लानानै दान्थे बिदान्थे रिएक्शन होनायफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन। थारैनो बिथाङा बड'फानि बिमुंखौ लानानै गोबां बर'नि गेजेराव दान्थे बिदान्थे बेखौ जोङो रावबो मोनथिगैया। थारैनो बे बाथ्राया रोखा जे गोबां सुबुंफोरानो बेखौ लानानै दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि मोनसे सिखांदोंमोन। थारैनो बड'फानि जे बिमुं, बे बिमुंखौ मनेस्वर दैमारिया बुंनाय बायदि, मनेस्वर दैमारिया जे बुंनाय बायदि जे बिदासो लिंनांगौ, बे बिदासो लिंनांगौ बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों नामा? बे बाथ्राखौ बड'फानि समाव बिथाङा मनेस्वर दैमारिया दंमारोमोन नामा? बे बाथ्राखौ मोनसे गोनो गोथो थासारियाव, गुलुं गुजुं थासारियाव, बे थासारियाव नुनो मोन्दोंमोन। गोबां सुबुंफोरानो सोंथि खालामदोंमोन जे थारैनो बिथाङा मनेस्वर दैमारिया बै समाव बड'फानि समाव बिथाङा सोमावसारदोंमोन नामा? सोमावसारनायाव बिथांजों समान समान दंफायो नामा? बे बाथ्राखौ गोनो गोथो मोनसे थासारियाव दंमोन। नाथाय बे समाव मैया थांनाय समाव बिथाङा क्लियारिफाइ होदों जे बिथाङा बुंनाय जे राव, जे बड'फाखौ जे बिदा लिंनांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय लेखा बा बिदि लिंनांगौ बुंनाय जे राव, बे रावा बिथांनि बुंनाय नंगौना नङा, बे समाव बिथाङा क्लियारिफाइ होनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोना डिसप्लेयाव नुदों। बेखौ लानानैनो आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम खामानि मावबोनाय मनेस्वर दैमारि, बे मनेस्वर दैमारिनि सायाव गोबां बाथ्रा सोंखारिनायखौ नुगासिनो दङ। नोंगौ थारैनो बे बाथ्रा समाजारि बिजों, बे समाजारि बिजोङाव गोबां बाथ्रा सावरायलायनायखौ नुनो मोन्दों जे बिथांनि बुंनाय, बे बुंथायखौ लानानै गोनो गोथो थासारियाव जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेवहाय बेखौ लानानै आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम खामानि मावबोनाय मनेस्वर दैमारि बिथांनि सायाव गोबां बाथ्रा सोंखारिनायखौ नुगासिनो दंमोन। थारैनो बे बाथ्राया नंगौ जे गोबां सम बिथांनि जे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां गोनो गोथो थासारियाव बुंदोंमोन। थारैनो नाथाय बड'फानि बिमुंखौ आदा एबा बिदा बिमुंसो गाबज्रिनांगौ बाथ्राया गमामायैनो मनेस्वर दैमारि बिथांनि बुंनाय राव नङा। बिथाङा क्लियारिफाइ खालामदों जे बिथांनि जे बुंनाय बड'फाखौ जे बिदा लिंनांगौ, बे बिदा लिंनांगौनि जे बाथ्रा बिथाङा रोखायै बुंदोंमोन, बे बुंनाया बिथांनि राव नङा होननानै बिथाङा रोखा खालामदों। बे बाथ्राया जारिमिनारि संकस खेराइसालियाव दौदिनि क्रिया जाखांनाय समाव बुंनाय बाथ्रासोमोन। बे समाव बिथाङा रोखा बुंदों जे मनेस्वर दैमारिया रोखा खालामदों जे बिदा लिंनांगौ ना लिंनाङा। बे बाथ्राया सोर बुंनाय, गाव बुंनाय ना गुबुना बुंनाय, बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामदों जे बे बाथ्राया जेब्ला संकसआव बिथाङा थांदोंमोन, बे संकसआव थांनाय समाव, क्रिया जाखांनाय समाव, दौदिनिया क्रिया जाखांनाय समाव बे बाथ्राखौ बिथांनि सिगाङाव बुंदों होननानै बिथाङा बुंदों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिनायखौ नुनो मोन्दोंमोन। गोबां रायजो राजाफोरानो जे बड'फाखौ माबोरैहाय बिदा लिंनांगौ होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै सोंथि सिखांदोंमोन। रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे बे थासारिया जादोंमोन, जायनि थाखायनो बिथाङा क्लियारिफाइ खालामदों जे बे संकसआव थांनाय समाव बे बाथ्राखौ बुंदों होननानै बे समाव रोखा खालामदों। आरो बे दौदिनिया क्रिया जानाय समाव बाथ्राखौसो मनेस्वर दैमारि बिथाङा खौरांनि गेजेराव फोरमायना होनाय जादोंमोन। बिथाङा आरो बुंदों, आरो बे बाथ्राखौ दौदिनिया क्रिया जानायाव बुंनाय बाथ्राखौसो मनेस्वर दैमारिया खौरांनि गेजेराव फोरमायना होनाय जादोंमोन। नंगौ बे बाथ्रायाव बिथाङा रोखा खालामदों जे बे बाथ्राखौ बिथाङा बुङाखैमोन। बे बाथ्राखौ जेब्ला दौदिनिया बुंदों, क्रिया जाखांनाय समाव बुंदोंमोन, बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा रोखा खालामदोंमोन जे बिथाङा दौदिनिया ओरै बुंदों होननानै, जे दौदिनिया बुंदों जे बड'फानि बिमुं, बे बिमुंखौ बड'फानि सोलाय बिमुंखौ बिदा लिंनांगौ होननानै दौदिनियासो बुंदोंमोन। बेखौ मनेस्वर दैमारिया बुङाखैमोन, बेखौ बुंदोंमोन दौदिनियासो। क्रिया जानाय समाव दौदिनियासो बुंदों होननानै बे समाव बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै गोलाव सम बर' हारियाव, बे बाथ्राखौनो लानानै गोलाव सम बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारबोनाय, बाहागो लाबोनाय मानाव गेदेर बिथां एबा मनेस्वर दैमारि बिथाङा खेंफोरथिदों। बे बाथ्राखौनो लानानै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोनाय, बड'लेण्ड सोमावसारनाय खामानि मावबोनाय बिथां मनेस्वर दैमारि, बे मनेस्वर दैमारिया
क्लियारिफाइ खालामदों जे खेंफोरथि होदों जे बिथांनि जे बुंनाय राव बे बुंनाय रावा बिथांनि नङा बे क्रिया जाखांनाय समाव दौदिनिया बुंनाय रावसो होनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समाव गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'लेण्ड आन्दलन खालामनायाव बाहागो लाबोनाय बोसोनगिरि महरै खामानि मावबोनाय गोबां बिथाङा हारि समाजनि थाखाय खामानि मावबोनाय बिथां मनेस्वर दैमारि बे मनेस्वर दैमारिया जे बुंनाय थामहिनबा बिथाङा दौदिनिया बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ क्लियारिफाइ होनाय खौरांगिरिनि सिगाङाव दौदिनिया बिदि बायदि बुंदों बे बाथ्राखौ बुंनाय जे बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै गोबां समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बे दान्थे बिदान्थेखौ लानानैनो गोबां सम रायजो राजानि सिगाङाव बिथाङा बे समाव क्लियारिफाइ होदों बे बाथ्रा जे बुंनाय बे बुंनाया बिथांनि राव नङामोन बे बुंनाय बाथ्राया दौदिनिनि बुंनायसो थामहिनबा क्रिया जाखांनाय समाव दौदिनि बाथ्रा बुंनायखौसो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन होननानै बे समाव रोखायै फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा मा बुंदों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा मा क्लियारिफाइ होदों बे समाव नोंथांमोननो बे बाइटखौ लानानै फैदों। बे समाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय मान बावहरदों। थांनाय 31 आगष्ट राखि पुर्निमाजों लोब्बा लाखिनानै जारिमिनारि संकस खेराइसालियाव जि फुजा फोरबो बे फुजा फोरबो फालिनाय समाव कमिटिनि एबा बानजाय आफादनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै आंखौ खावलायफैदोंमोन। थिग बे लेखायैनो आङो जारिमिनारि संकस खेराइसालियाव थांनानै नुजाहैदोंमोन आरो जारिमिनारि संकस खेराइसालिनि जि बानजाय आफादनि जि सुबुंफोर बिथांमोननि थिननाय बायदि बा बिथांमोननि बायदियैनो मोनफ्रोमबो थानसालियाव आङो फुजा बिबार बायदि बायदि बावनायनि गेजेरजों खुलुमदों सिबिदोंमोन। थिग बे समावनो दौदिनिया क्रिया जाखाङो आरो क्रिया जाखांनायनि गेजेरजों बर'फोरनि थांना थानायनि सोमोन्दै बर'फोरनि जौगानायनि सोमोन्दै बर' हारिया अरायबो खौसेथिनि गेजेरजों हान्थिलांनांगौनि सोमोन्दै आरोबाव बे समाव बायदि बायदि रावजों बिथाङा जोंखौ सुबुरुन होलांदोंमोन। फुजा जोबखांनायनि उनावनो जि मिडिया पार्सन एबा खौरांगिरिया आंखौ सोंदोंमोन जे नोंथाङा बे जायगायाव बा जारिमिनारि संकस खेराइसालियाव फैनानै माबायदि मोनदों आरो नोंथांजों इसोरफ्रा बा आत्माफ्रा मा सावरायलांखो होननानै आंनाव सोंदोंमोन। बेबायदियैनो बै सोंनाय बायदि जि क्रिया जाखांनायनि जि राव जि बोसोन बेखौ आङो मिडियानि सिगाङाव फोरमायनाय जादोंमोन आरो बुंथिनाय जादोंमोन। बे बुंथिनायावनो आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जाबायबायब्ला निमाहा मोनगोनखौ आं मिजिंथिदों आरो निमाहा होगोन होननानै आं निमाहा बिनायबो जाबाय खर' गंग्लायै निमाहा बिबाय बयनिसिमबो। स्पेसियेलि आदा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै कन्ट्रभार्सिया जाबाय थादों आदा होननांगौ होननाय सोदोब बे सोदोबा फैबाय थादों। बे समाव नोंथाङा मा फोरमायो जिहेतु नोंथाङा गोलाव बोसोर एबसुनि कर्मिमोन बेखौ लानानै मा खेंफोरथि होनो सानो आदा? एक्सुवेलि बेवहाय आंनि राव नङा बे जाबाय क्रिया जाखांग्रानि रावमोन। क्रिया जाखांग्राया जोंनो बुंदोंमोन जे बा आं हारसिङै नङा गोबां सुबुंफोर दंमोन बेवहाय बुंदोंमोन जे आंखौ हायोब्ला बड'फा बुंनायनिख्रुइ बिदा लेङोब्ला साबसिन जागोन बा गनायथि होब्ला साबसिन जागोन बिथाङा क्रिया जाखांग्राया बुंदोंमोन आरो बे क्रिया जाखांग्रानि रावखौनो मिडिया एबा खौरांगिरिया सोंनाय बायदि आं फोरमायथि बा खेंफोरथि बा बुंफोरथिदोंमोन। बेवहाय आं बेखौनो बुंगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि आरो नोजोरखौ लानानैनो जों अरायबो सिगाङाव दोननानैनो बायदि बायदि खामानि मावबोबाय थादों। बिदिन्थि महरै जि बड'फा ट्रास्ट बे ट्रास्टनि गेजेरजों बर'
सोलोंसालिफोरखौ बर' बिजोंजों फोरोंनायनि जेरावबो जेरैबो गायसननाय जादों। लोगोसे बड'फा फायखि बान्था होनानै बुहुमाव बड'फानि मुंखौ गायसननो थाखाय जेरावबो जेरैबो गेदेर गेदेर सुबुंफोरनो मान बावथा बावबोबाय थानाय जादों। दिनैसिम जानो हागौ 17 बोसोर जाबाय बे फायखि बान्था होनाया। बेखायनो आंबो जे क्रिया जाखांनायनि जि राव बेखौसो बुंदों। आं बयखौबो नारसिननानै बुङाखै बा बड'फाखौ माने बोखारनानै बिथांखौ बिदा गेदेर लिंनांगौ आं नारसिननानै बुङाखै। जियानो जाया मानो आङो आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायबा आं बयनि